खुलुमबाय। बड'लेण्ड निउस 24आव नोंथांमोनखौ फरायबाय। हादोराव कर'नानि गोसारनाया गिख्रंथाव महर लादों। आसामावबो कर'नाया गोबारै गोसारगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै हादोरसा सोरखारा दिनैनि मोनाबिलिनि 8 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम मोनानि नाइट कार्फिउ हांख्रायदों। फैगौ 1 मे खालारसिम बे समाव रावबो बाहेरायाव लामा सामा ओंखारनो मोननाय नङा। मख'नाया मोजांदि थांनाय साननैसोनिफ्रायनो मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय हाथाय बाजार दखान गलाफोरखौ बन्द' खालामनो बिथोन होखादोंमोन आरो बे बिथोना बेबायदिनो थागोन। मोनाबिलि 6 रिंगानिफ्रायनो गासै दखान गला श'रुम शपिं महलफ्रा बन्द' थागोन। बे समाव नोंथांमोना न'निफ्राय नाङा फाङा ओंखारनो नाङा। फिन बुंफिनदों, मोनानि 8 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम नाइट कार्फिउ होनाय जादों। बबेखानि खायसे खायसेखौ रेहाय होनाय जादों बे समाव। हादोराव कर'नाया गिख्रंथाव महर लादों। सानफ्रोमबो लाख लाख सुबुंनि देहायाव COVID-19 positive मोननाय जादों। बेखौ नोजोर होनानै हादोरसा सोरखाराबो माखासे राहाफोर लादों। जोंनि हादोरसायावबो गोख्रोंनिफ्राय गोख्रों राहा लादों। मोनाबिलि 6 रिंगानिफ्रायनो दखान गलाफोरखौ बन्द' हांख्रायखादों आरो मोनानि 8 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम दिनैनिफ्राय नाइट कार्फिउबो होनाय जादों। मख'नो गोनांदि फैगौ 1 मे खालारनिफ्राय 18 बोसोरनि गासैबो थाखोनि सुबुंफोरनो COVID-19नि भेक्सिनखौ होनाय जागोन। मख'नो गोनांदि सिगांग्रो 45 बोसोर सानि गासैबो सुबुंनो COVID-19नि भेक्सिनखौ होनाय जादोंमोन। बे होबथानाय भेक्सिनखौ होनाय जादोंमोन, नाथाय दा 18 बोसोरनि गोजौनि गासैबो सुबुंनो कर'ना भाइरासखौ होबथाग्रा भेक्सिनखौ होनाय जागोन। नाइट कार्फिउ होनाय समाव रेहाय मोनगोन फार्मासियाव खामानि मावग्रा, सावस्रि बिफानाव हाबा मावग्रा डक्टर, नार्स आरो सावस्रि मावथि, ट्रेन, बास आरो फ्लाइट गाखोनो थांनाय आरो फैनाय बेलायाव रेहाय थागोन। बे बेलायाव दावबायारिफोरा आबुं दावबायनाय टिकेट दिन्थिनांगोन। जाग्रा मुवा फानग्रा, फिथाइ सामथाइ फानग्रा सुबुंनि बेलायाव रेहाय थागोन। खौरां बिजोंनि थाखाय हाबा मावग्रा खौरां बुथुमगिरि आरो खौरांगिरिफोरनि थाखायबो रेहाय होनाय जादों। खौरांगिरि आरो खौरां बुथुमगिरिफ्रा सिनायथि बिलाइ दिन्थिनांगोन। कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो थाखाय सोरखारा खाना होनाय खान्थि SOP खौ मानिनांगोन। ससियेल डिस्टेन्स थानांगोन आरो मास्क गानथारनांगोन। कर'ना गोसारनायखौ होबथानो कर'नानि थाखाय खाना होनाय खान्थिफोरखौ मानिना सोलिनांगौ। नाइट कार्फिउ होनाय समाव नोंथांमोना न' सिङावनो थानाया मोजां। बाहेरायाव जाला माला ओंखारनो नाङा। कर'ना भाइरास गोसारनायखौ बयबो होबथानो थाखाय एबा बे गोसारनायखौ होबथानो थाखाय बयबो नोगोरारियानो राहा लानांगौ आरो गावबा गावनो सांग्रां थायोब्ला बेनिफ्राय बारग'नो हागोन। रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।